हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै गथ'फोरखौ स्कुलाव हरखां आरिखां आंबो दखानाव थांनानै फैखांबाय आरोना लोगोफोर, खरस लानानै फैलायबाय। ओमफ्राय मा खरस लाबोखो, ओमफ्राय दिनै आङो मा संगोन बेखौनो एसे शेयार खालामलांसैलाय नोंथांमोननि गेजेराव। होमबा लोगोफोर अननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअ सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। नै आङो लानानै फैबाय आरोना मैगं लायनायनि बारि जालायबाय आंहा एबार, बिफा थांखांबाय नालाय गारि साबिखौबो इयावसो लाबोफ्लांदों। नै दुन्दिया आरोना, बेखौ प्लास्टिकआव एक्सट्रा सोना दोनांसिगोन। 10 थाखानि दुन्दिया लाबोबाय। ओमफ्राय नैयाव फुलकबि, टमेट' गुजुनायानो दाबो मोजां हामाखै लोगोफोर आंहा, बिराद गोबाव जाबाय गगा मोननायानो, गुजुनायानो हामहां जायो आरो जादेरो जागासिनो। ओमफ्राय नै बेनो सामब्राम गोजा, आलु, टमेट', मुला, फुलकबि आरोना। ओमफ्राय नै दुन्दिया, बानलु दंखायो, आं बानलु दंखायोखाय लाबोसै। ओमफ्राय नै गाइखेर लाबोदो आरोना लोगोफोर, गाइखेर फुदुंनानैसो। ओमफ्राय नैयाव नै लाफायानो एकदमबारे गुजुनाय गगाखौ गिनानैनो लाफा लाइ मैद्रुआनो एबार बिराद खम जानाय जादों आरोना लोगोफोर जोंहा। नै आं जानो लुगैनानै लाबोथारबाय दिनै लाफा। ओमफ्राय नैबे जाहैबाय सामब्राम बिलाइ। नैबे अमा बेदर लाबोदो आरोना लोगोफोर, नै अमा बेदर लाबोबाय 200नि। ओमफ्राय नै बोरमा बेदर लाबोबाय 200नि। अमा बेदरखौ आङो रुदबनानै फोरानना दोनगोन आरोना लोगोफोर, दा मोनायावसो संगोन आङो अमा बेदरखौ। ओमफ्राय नैबे बोरमा बेदरखौ संसै आरोना दा सानाव, मानो होनबा अमा बेदराबो मिलिजोबा आरो गथ'फ्रा अमा बेदरसो बिराद जानो लुगैगासिनो आरोना, अमा बेदर फ्राय। ओमफ्राय ओंखायनो गथ'फोरनि थाखाय लाबोबाय आङो। ओमफ्राय जोंहा बिबैयाबो अमा बांद्राय जाया नालाय, आंहाबो जाया नालाय अमाखौ जायैनि थाखायनो बोरमा लाबोदेरबावनांबाय आरोना लोगोफोर। बेयाव 200 बेयाव 200 खारबायानो, बेखिनियानो आरोना लोगोफोर। हयथ' गथ'फोरनि जाग्रासो बेखिनियानो। आङो गाइखेरखौ फुदुंनानै साहा कापसे गोथावसो लोंना लाग्रोनोसै आरोना, ओमफ्रायसो सानसुनि ओंखाम ओंख्रि रेडि खालामसै। लोगोफोर आंना नै साया, गाइखेरनि साया जासिगोन आरोना गोथाव। गाइखेरनि साहा लोंनानै संसै ओंखाम ओंख्रि। नै अमा बेदरफोरजों रुनानै लाबाय आङो, सुथ'वाखै आरोना, साहा लोंग्रोनानैसो सुनोसै आङो। लोगोफोर नै आङो रेडि खालामना लाबाय आरो बानलु, हाइजें, सामब्राम, दुन्दिया सायना लाखाजोब्बाय। ओमफ्राय बोरमा बेदरखौबो सुनानै लाबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय नै बिथिंबो अमा बेदरखौ रुनानै सुनानै लाबोबाय आङो दा संथ'वा सानदोंमोन, नाथाय संखानोसै आरोना लोगोफोर आङो। बिराद गोबावनि उनावहाय बोरमा बेदर जानोसै लोगोफोर दिनै। ओमफ्राय बानलुखौ एसे लागायखानोसै आं, बानलुखौबो मोदोमनायनि गोथावनो। नैखौ बेदराव होना लानोसै आङो, बोरमा बेदराव। लोगोफोर आङो थाव गोथां एसे होना लानोसै। संख्रै, हालदै होनोसै। नै लोगोफोर बानलु गोरान गुन्दै एसे होगोन आरोना। दुन्दिया पाउदार एसेल' होगोन। बरिया होना लाजोब्बाय आङो, मिक्स खालामसै आरोना। नायदो लोगोफोर आङो गासिबो होजोब्बाय, मिक्स खालामना लानोसै दाना दसे। खोबना दोनथ'नोसै लोगोफोर दसे। लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय आरोना आंना बोरमा बेदर संनो, ओमफ्राय अमा बेदर फ्राय। नायदो बोरमा बेदरा नै लागायनानै दोननाया जा बरिया जाबाय नै। ओमफ्राय बेखौ एवनोसै। ओमफ्राय नै जाबाय अमा
अमा फ्राय एवगोन बेखौ बोरमायाव होगोन आरोना लोगोफोर आङो दरथाम हाना लाबाय एसे फिसा फिसा आलु ओमफ्राय टमेट' थाइनै हाना लाबाय ओमफ्राय नै पियासा अमायाव एसे बोरमायाव एसे होबावगोन आरोना आङो ओमफ्राय नैखौ आङो बोरमायाव होगोन नैयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनानै लाबाय ओमफ्राय नैबे मस्लाखौ देबावगोन आरोना आङो नै ओरैजाय आङो साराय जाननानै लाबाय नै जा दुंखाबाय लोगोफोर सारायाबो ओरैजाय अमा फ्राय ओरैजाय बोरमा ओरैजाय अमा फ्रायखौ नैखौबो आङो थावआवनो एवफानोसै आरोना लोगोफोर सामब्राम गुफुर हाइजें बानलुखौ ओरैजायबो होनोसै जाबाय लोगोफोर नै सामब्राम गुफुर हाइजें एवनाया आङो होसनहरनोसै आरोना नै लोगोफोर बोरमाया नै अमा बेदराबो संख्रि हालदै होनोसै लोगोफोर नै अमा बेदराव ओमफ्राय लोगोफोर नै आंना बोरमा बेदरावथ' आं दहाय मेरिनेट खालामनायावनो संख्रि हालदै होखादों नालाय होनांला आंना बेयाव आङो आलुखौ हरग्रोनोसै आरोना लोगोफोर बोरमाया मोजां एवनाय जाबाय रानबाय आरो गावनि दैया आलुखौ हरना जानोसै आङो आलुखौ दसे एवखानोसै आरोना बोरमाजों आखायाबो माबा मबाइलावसो नांबाय थायो अमा बेदरा एवनाया जाबाय आरोना लोगोफोर दै एसे होनानै फोमोनसै बेयावबो होनोसै आङो एसे होगोन होगोनसै बेदराव दै एसे होनोसै एसे होबावगोन बे दैया रानबानो मोनबाय आरोना लोगोफोर अमा बेदरा खोबना होनोसै आङो ओमफ्राय नै ओरैजाय बोरमायाबो नै बरिया जाखाबाय टमेट' होबावनांगौ लोगोफोर हरना लानोसै नै आयौ सिथाबबावबायलै गैला माबोरै जाखो खामथाबलायबाय आं बोरमा बेदरा दै होनोसै लोगोफोर जाबाय लोगोफोर खोबना दोनसै आङो लोगोफोर खोबना दोनसै आरोना ओमफ्राय आङो बेयाव तेजपात होनो नागिरदोंमोन होनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय बावनानै नै दासो होनोसै आङो तेजपातखौ मोननै गोदौनायाव दा माबाबाय थाथोंसै दहाय थावआव एसे एवफाबा मोजांसिन जागौमोन आरोना लोगोफोर बावलायलांबाय गोदौबाय थाथोंसै मोननैयावबो दै होनानै लानो हाबाय ओमफ्राय नै लाफा संदोंबायसो लाफा खारदै होनानै रोसि बानायनोसै बेखौ सुनानै लाबोबाय सामब्राम बिलाइ दुन्दिया हाना लानोसै लोगोफोर आङो सुनानै लाबोबाय सायनानै बेयावनो फिसा फिसा हाना लानोसै आरोना ओंख्रिया गोदौगासिनो आंनिया लोगोफोर नै नायनोसै मा रोखोम जाखो अमा बेदरा बाव रानजोब्बाय आरोना नै दैया एसेल'सै
बरिया जाखाबाय ओमफ्राय आङो दुन्दिया हरनोसै आरोना लोगोफोर दुन्दियाजों सामब्राम बिलाइ एसे हरनोसै आङो एसे खोबहाबना दोनसै दसे थानानै खोमोनसै आरोना फ्राम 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 होनबानो ओमफ्राय नै बोरमा बेदरा मा रखम जाखोजाय नायनोसै बोरमा बेदरा ओइ जे बोरमा बेदरा गोदौगासिनो बेयाव बुरजा होदों नालाय आङो दैखौ एसे दाबो नै आलुआ रुइखोना रुइदियाथाय रुइबाय आरोना आलुआबो ओमफ्राय एसे जबहोबावगोन आङो दैखौ दसे खोबना दोनबावनोसै बेयाव होथ'आ आरोना लोगोफोर दसे एसे दैखौ रानहोबावगोन आङो अमा बेदरखौनो देन जाबाय खोमोनसै दै होनाया राननानै मेजेम गबाय आरोना नै जाबाय खोमोनसै आङो बरिया गोथाव जागासिगोन लाफाखौ जानहरबाय लोगोफोर आङो नै संख्रि होनानै ओमफ्राय बेयाव नैखौल' होनसै आरोना नै लोगोफोर खारदै एसे होना लानोसै आङो खारदै होनानै एसे रेबनाय बायदि एवनानै दै होनसै आरोना लोगोफोर नायनोसै बेदरा बिराद मोजां जबखाबाय आरोना लोगोफोर जाबाय आरोना आङो दुन्दियाल' होनसै नैबे दुन्दियाखौ हरनोसै आङो एसे एसे संख्रि होदेरबाय आरोना लोगोफोर आङो संख्रि एसे नांबावगौमोन होबाय आङो जाबाय आरोना लोगोफोर आंना बोरमा बेदराबो मोनबाय खोबना दोनसै नैबे दुन्दिया एसेखौ लाफायाव हरनोसै आङो लाफाया नै बरिया माबाखाबाय नै ओमफ्राय दै एसे होनसै आं लाफायाव गावनिनो दै आरोना बियो आं दै होथ'वाखै खारदै एसे होनानै रुग्रोबाय ओमफ्राय नैबे दुन्दियाखौ एसे होना होनसै मोदोमनायनि दै एसे होना होगोन आरोना आङो इयाव लोगोफोर ओंखाम जानोसै नै बोरमा बेदर आलु लाबाय बानलु थाइनै लाफा ओंख्रिया नै ओमफ्राय बानलु जानायलाय देलाय थावना थावा संख्रि नांदों आंथ' संख्रिखौनो साखिनायाखै अमा बेदरखौ माबादों गोथाव जादों ना संख्रिया थिगनि नांखादों बाबा अमा बेदरा जानोसै लोगोफोर लाफा मैद्रु बोरमा बेदरा गोथाव जादों गोथाव जादों ना बाबा बोरमा बेदरा